हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जेबे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा आंनि भिडिअ लाबोनाया जाहैबाय लोगोफोर, नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो। जोंहा नैबे रन्जन दैमारिनि सायाव जोंहा नैबे गबिन्द बसुमतारिया मा बुंदों। दा नोंथांमोना नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय लोगोफोर, बेनि उनाव सावरायगोन। कोर्टनि जितु माबा गोबाङानो बुंदों जे एग्रिमेन्ट जानायखौ बिथाङा गनांगौमोन, खिन्थु एग्रिमेन्ट जाबानो सासे कनभिक्टेड मानसिखौ इजि दिहुननो हाया। आरो बे जिहेतु ल'नि लामाजों थाङो, बेखौ पलिटिकेलि हेन्डेल खालामनो हाया। दिनै सोरबा प्राइम मिनिस्टारा बुंबाबो, चिफ मिनिस्टारा बुंबाबो, बिथांखौ हगारदो होनना बुंबाबो कर्टआ बेखौ मानिनो हाया। बेनिखायनो कर्टनि खामानिखौ बोस्रांनो कर्टनि हेफाजाब लानांगोन। आरो बेबायदि हिसाबै रन्जन दैमारिया जितु कनभिक्टेड जानाय बिथांखौ जों दिहुननो थाखाय जेलनिफ्राय दिहुननायनि जि बेबस्था बेखौ ओरैनो दायो नुबाय नङा होमबा लोगोफोर, जोंहा गबिन्द बसुमतारिया बेसेबां बानजाथावै खोथा बुंदों नङा होमबा। जोंहा दिनैहाय बारग' NDFB आफादगिरि रन्जन दैमारिनि सायाव नङा होमबा लोगोफोर। दा बिनि खोथा बुंनायखौ जों जुदि खोनायोब्ला बिखा गावो नङा होमबा। बयबो बिखा गावगोन। बेबो बिखा गावगोन जुदि गबिन्द बसुमतारिया दिनैहाय नैबे रन्जन सारनि जायगायाव थानायमोनब्ला दिनै बेयो बुजिगौमोन नङा होमबा लोगोफोर। जेब्ला बिटिआर रेकर्ड जाजेनदोंमोन नङा होमबा लोगोफोर, बै समावहाय गासिबो पजिटिभ खोथाखौनो बुंदोंमोन जोंहा रन्जन सारनि सायावहाय नङा होमबा लोगोफोर। दिनै गासिबो नेगेटिभसो जानो हमलांदों नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय गासिबो नेगेटिभावसो जों बुंनायखौ नुनो मोन्दों नैबे गबिन्द बसुमतारिनि बुंनायखौ नायोब्ला नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय मा गोसो लानानै दिनैहाय बेबायदि बुंनो हाखो बियो, जोंहा बारग' NDFBनि गायसनगिरि रन्जन सारनि सायाव नङा होमबा लोगोफोर। दा दुखुनांथाव, दा बियो बेफोरबायदि बुंनो नाङामोन। दिनैहाय बेफोरबायदि बुंनाया जोंनि जाथि हारिनि मोनसे बानजाथावै बुंनाय जादों लोगोफोर नङा होमबा। दा दिनै कनभिक्टेड जानाय मानसिखौहाय गोसो जाब्लानो बख'नो हाया बेफोरबायदि खोथा बुंदों नङा होमबा लोगोफोर। बै समावबा बुंदोंमोन बिटिआर रेकर्डनि सायावहाय। दिनै बिटिआर रेकर्डनि गेजेरजोंनो जोंहा गासिबो जेलाव थानाय NDFBनि माखासे केडारफोर, बिसोर गासिबो बिटिआर रेकर्डनि गेजेरजों गासिबो उदां अख्राङाव फैनो हासिगोन होननानै बुंजोबदोंमोन नङा होमबा लोगोफोर। दिनैहाय 4 बोसोर जानानै थांबाय, 4.5 बोसोर जाबाय। दा जोंहा गासिबो रावबो गवाखै नङा होमबा लोगोफोर, जोंहा जेलनिफ्राय जोबथेसालिनिफ्राय। दा दिनैहाय जोंहा मोनसे मोजां प्रसेसआव फैनायावबो गबिन्द बसुमतारिया बेफोरबायदि बुङोब्ला बेफोरखौहाय मा बुंनांगौ नङा होमबा लोगोफोर। बेफोर जाथिनि मोनसे बानजाथावै बाथ्रा नङा होमबा लोगोफोर। दा दिनैहाय बियो आंनि मथेबा निमाहा बिनांगौ ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय। दिनैहाय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो नाङामोन बियो। दिनैहाय रन्जन सारनि सायावहाय बेफोरबायदि बुंनाया बिना मोनसे दुखुनांथाव जादों। दा बेनिखायनो आंनि बे जेबे चेनेलनि गेजेरजोंहाय बुंबाय, रायजो राजा नोंथांमोनाबो बे गबिन्द बसुमतारिनि सायावहाय मा बुङो नैबे कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर। आरो जायफ्रा आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो, आरो खाथिनि बेल आइकनखौबो अल होना लाबानो जाबाय लोगोफोर, जाहाथे आं नोंथांमोननि हेफाजाब लानानै बेबायदि गोदान भिडिअ आपडेट होनो हायो नङा होमबा लोगोफोर। दा दिनै भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर, बाय बाय।